बुंनांगौ दाथ' जेबो गैया दहाय जा सारमोननिफ्रायनो जोङो मिन्थिबाय दा आं बेखौनो बुंनो हास्थायदों जोङो दिनै जोंनि बे ओनसोला मोनसे हिस्टरिकेल बे जारिमिन गोनां बे जोंनि गहपुर ओनसोला दिनै गोबाव सम जोंनि बे बर' जातिनि थाखाय उदांस्रि मोननो थाखाय सोबख'जानाय नासयजानायनिफ्राय जों उदांस्रि मोननो थाखाय गोबाव सम जोङो आन्दलन खालामबोदों आरो बे आन्दलननि गेजेरजों जों दिनै बर'लेण्ड जोङो सोरजिनो थाखाय जोङो आन्दलन खालामै खालामै जोङो दिनै गोबां बे ओनसोलाव जिउ गोमानो गोनां जादों दा जों बेखौ मिथिगौ बेनिखायनो गोलाव सम आन्दलननि गेजेरजों जों मोनथाम सुक्तिनि गेजेर दिनै जाबाय गिबियाव जोङो बिएसि सुक्ति जाबाय बेयावबो थालांबाय नैथियाव जोङो बिटिसि सुक्ति जाबाय बेयावबो थालांबाय थामथियाव दिनै जे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि बे गहपुर ओनसोलाबो बिटिआरआव इनक्लुड जानायनि मोनसे प्रसेसआव दिनै 28टा गामिया दिनै बे हिसाबै दिनै बे 28टा गामि बे ओनसोलखौ लानानै दिनै बाहायबो माखासे जोंनि बे बर' रायजो बे एरियायाव डेभेलपमेन्ट खामानि मावनो थाखाय मोनसे पलिटिकेल टीमनि गेजेरजों बाहाय जोङो मावनोबा जों मोनसे पलिटिकेल जोङो बेनि गेजेरजोंसो जोङो मावनो हायो दा बे पलिटिकेल हान्जानि गेजेरजों दिनै बेयाव गोबां जोंनि गेजेराव पलिटिकेल हान्जाफोर फैदों गोबां पलिटिकेल हान्जा जोङो नुनो मोनदों गोबां बिदिनो जायगा मिटिं खालामनायखौ जों नुनो मोनदों नाथाय जोङो गिबि बिटिसि जे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव जोङो आउट अफ बिटिसि थानायावबो दिनै हाग्रामा सारनिफ्राय जोङो मोनसे सेटेलाइट बायदि गहपुर बे बिसनाथ डिस्ट्रिक्टआव जोङो नांबोदों बिपिएफ हान्जा जानानै आरो बे समाव जोङो एमएलए जोङो स्टेन्ड खालामदोंमोन नाथाय देरहासार जायाखै अब्लाबो जोंनि बे गहपुर हालामाव जोङो मोननै पन्चायतखौ जोङो बिपिएफ दोलोनि जानानै जोङो देरहासार जों खालामनो हादों जोंनाव दा बाहाय गोदाननि नङा बे जोङो एसे मावबोखानाय जोंहा एसे एक्सप्लेन आरो बे आफादा बे पलिटिकेल पार्टिया एसे बेयाव मावखानाय मोनसे खोथिया दंखायो नाथाय दिनै गुबुना दिनैसो दासो बे साननैसोनि बिथोरावसो मोनसे पार्टी स्थापन खालामफैदों दा जोङो इउपिपिएल खौ जोङो दा खोनादों दाफैदों बिसोर गोदान नाथाय जोंहा बेबायदि दङ जे जोंना मोननै पन्चायत बे गहपुर ओनसोलाव जोङो देरहासार खालामखानाय जा मोनसे बिथा गोनां बे पलिटिकेल पार्टिया बेनिखायनो जोङो नुदों दिनै मोनसे समाव बे माबा मोनसेनि गेजेरजों मोनसे धौनि गेजेरजों दिनै बिपिएफ हान्जाया बे 5 बोसोर जे सरकार दैदेननायाव थाथ'बोदों दा जि इउपिपिएल पलिटिकेल पार्टिया जे 5 बोसोरावबो बे बिपिएफआ जेननानै थायाखै बयनिख्रुइबो मेजरिटि गोनां बड'लेण्ड बे बिटिसिआव जोङो माने एमएलएफोर जोङो मोननो हादोंमोन 17टा एमएलए अब्लाबो माखासे राजनितिनि कौशलाव जों मोनसे मा खालामनानै दिनै बे दैदेननाय बा पावारनिफ्राय थाथ'नो गोनां जादों दा बाव इउपिपिएलआ दिनै सरकार दैदेनदों जोङो 5 बोसोर जों इउपिपिएलनि सरकार दैदेननायाव जों नुनो मोनदों जोंनि बे ओनसोलाव मा खामानि मावदों बबेबा जोंनि बिटिसिआव माबायदि खामानि मावदों जों बेखौ नुबोगासिनोबो दङ बेनिखायनो जोङो बेखौ नुनानै जों दिनै जोंनि रायजोफ्रा सानदों आरो जोङो दिनै बेसेबांबा गोबावनि समाव जों दिनै बे सुबिदाखौ जों मोनदों जों दिनै गावनि जायगायाव जों मोनसे डेभेलप खालामनायनि बे सा सुबिदाखौ मोनबाय जितिया जों डेभेलप खालामनो थाखाय जोङो मोनसे पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों थानांगोन बेनिखायनो जा फोथायनाय दं दिनै जोंनि गेजेराव जे बिजाथिया फैदों थांनाय बे 5 बोसोरावबो बिथाङा देरहानानै बिटिसिआव गावनि समस्तियाव बे दनसु समस्तियाव खामानि मावबाय थाखादों आरो दाबो जोङो बेखौनो बिपिएफ दोलोनिफ्राय जोंनि बे दनस्रि समस्तियाव बिजाथि महरै बेखौ दैथायहरगासिनो दं आरो बियो फैगासिनो दङ सेप्तेम्बर दाननि बा आगस्ट दाननि बे सेप्तेम्बर दानावनो बे इलेक्शना जागोन बेनिखायनो बिथांखौ दिनै रावबो जों नुवाखै
जों खोनायाखै बिथांनि सायाव इलेक्सन होनाय धनस्री समस्यायाव ओरैबायदि मोजां बिथाङा खामानि मावदों आरो बिथाङा जोंनि गहपुरनिनोखा बे गहपुरावनो जोनोम मोननाय दिनै मोनसे एनडिएफबि बै समाव हादर बिनायाव दिनै गोबां बिथाङा दिनै अबदान दं आरो दिनै बे गहपुरनि थाखाय बिथाङा बुंदों आरो बे गहपुराव दिनै बिथाङा बे खामानिखौ मावफैनो मोननायनि थाखाय बिथाङाबो गोजोनदों आरो आंबो बिथांखौ जोंनि गहपुरनि जानानै बिथांखौ आं बरायदों आरो जों बेखौ जों देरहासार खालामनांगोन फैबाय थानाय समाव जोङो बे नांगोलनि सिनाव जोङो जेरैखि जाया भट होनानै बिथांखौ जों देरहासार खालामनांगोन आरो जोंनि जि ओनसोलनि आद्रा थानाय जे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो मावनांगोन नङाब्ला जोङो सोरनिबा दहायनो होनदों सोरबा बेफारिफोरनि आखायाव गोग्लैबा हयथ' जोङो दिनै लाइ मैगं मुला मैगं फानजानाय बायदि जोङो जानो हागौ दिनै बेबायदि जोंखौ फाननो नाजागासिनो दं दिनै जोंखौ बेबायदि अबेबा जायगायाव लांनानै बेबायदि मिथिं दाखुमाहैगासिनो दङ ओनसोलाव थानानै दायाखै सोर माबायदि मावगोन जों बेखौ मिथिया जों नायगासिनो दङ बेनिखायनो जों दिनै बेबायदि बेफारि बायदि मोनसे सिस्टेम अबेबा थाखुमानानै दानायाव जोङो थायालासिनो बेबायदि पार्टिजों जोङो दैदेनजायालासिनो जोंनि नंगौ आदर्श गोनां मोनसे टीमफोरजों थानानै पलिटिकेल पार्टिजों थानानै जोंनि ओनसोलखौ जोङो डेभेलप खालामनायाव जोङो लोंहोर जोङो फैनानै जोङो मावलांनो दिनै जि समखौ मोनबाय जि बिबानफोरखौ मोनबाय